जों तिनिও दिल्लीनि जन्तर मन्तर तिनिसिनि सालनैनि आन्दोलन मियानि सिमि चेंसाका जों अबनो साइमानो तिप्रा हानि तिप्रा दफानि बरर तामनि बागै दिल्लीआव फाइ जों आन्दोलन माख्लायलाय अबतै कटाल के साजांनाय हिनि सिंके वानस गया तानि बागै हिमालय लाई थांनाय 2009 नि सिमि तिप्रानि तिप्रासारंनि अस्तित्व है के बर कमाई थांनाय क्या चिनि तिप्रासार कमाई थांनाय क्या अमनो चिनि सिनाय नुगाय रक सीमानि बिसिंतैनो ओ चबानो जों खरां तिसावै भारत सरकारनि थानिवो त्रिपुरानि तिप्रासारक तंमानि आम चाइनो तुयै कताल राज्यके खावै जोंनो मुथां सिरि जोंनो थांनानै बागै सुजुग खालायरो सिरि नै चिनि खरां लाई थांजाक 2009 नि सिमि जों तिसावै फाइमानि जों तिनि तेबो तंथगो तिनि हाय जरावो कताल राज्य सुनाम थानिवो चिनि दफानि चबा कतरो चिनि महाराजा बो जोंमे बाक्सा तंमानि बागै जों वानचगो चिनि कताल राज्य अंगनानि पुइलानि दोगलाम महाराजानो जों मानमानि बिसिंतैनो खलक जाखा हिनै बनि बागै जों वानाना क्रै चिनि महाराजा तंगो एवं चिनि तिप्राहानि जत सिक्रंग ओ लगियो तंगै वानसुमुं काहाम बाके वानसुगै तिनि तिप्रा मथा तै आईपीएफटी जॉइंट कमिटी खावै कटाल हास्ते सानमुंनो सानै दिल्लीनि जन्तर मन्त्र तिनि बाके सानलै मुभमेन्ट खलाय दङ ताखुकजों अबनि बागैनो हास्तेनि जत तिप्रा दफानि बररनो बां कयनाय फाइदि ते पार्टी हिनलायावै गुबुन पार्टी रग जों बाख्लायलायावै इलेक्शन फाइकेनो दल सुलायलायावै दफानो फियंनानि बागै जों कायसा ताबुक जे नाहारमुं चिनि महाराज तै चिनि एनसी सार चिनि मेबार सार जोंनि बिसिंतिके जेवान सुंमुं बाइके जॉइंट कमिटी खावै दिल्लीनि जन्तर मन्तर कताल हास्ते सिनामनानि नाहारमुंनो फाइलायमानो सक्सेस खालायनायनि बागै जतनो बाथागियावै थागियावै चपलायावै चिनि मुभमेन्ट जों खालायलायै दिल्लीनि थांमानि यागलबो तिरफ्रावो जतदिन पर्यन्त कताल हास्ते चिंनो भारत सरकार सुनामिनि आसाक चिनि आन्दोलन जों चयावै खालायदंलायनायनि बागै जत हास्तेनि सिक्ला बुरा बुरचुक बुकुक ताकुक जोंना आंगाबनो कयो दिल्ली नि এই যন্ত্র মন্ত্র তংতই নরকব নগ তংতই ফানো তিনিওব জানি জাম চাইও কুতুম লাयै টিপ্রালেনি খরাংন চিনি হাস্তেও টিসালাইदि अबनो दिल्लीनि जन्तर मन्त्रनि सिमि तिनि फुंजरा नों आं जतननो कबंनानि मुचुंगो जोंतेबो हामबाय मारिवो तामनि हिमबा जों खोनाकामिया चिनि महाराज सालांका दिनि चिनि राजमाताबो फायनाय म बेलायके हामबाय चिनि दफानि गौरव चिनि दफानि जे सिनिमुं चिनि दफावो जों तिनिवो तिप्रासा हिनजांमानि এই तिप्रासा हिनजांमानि अ दफानि सिनिमुं चिनि महाराज जोंनि बिसिंतै चिनि राजा रंनि बिसिंतै बने बागै वानानानि क्रै कताल हास्ते नायमानि थाइसिंगनो साका महाराज न लगियो मानमानि लगी महाराज तंगै चबा खलायमानि बिसिंतैनो कताल हास्ते इंनानि पुइलानि दोगलाम खुलक जाका हने आं खावचंगो এই पुइलानि दोगलाम खुलक जामानि बिसिंतैनो चिनि तिप्राओ कताल हास्ते जों माननाय अब चिनि बिसै कताल हास्ते नायमानि थाइसिंगनो साका महाराज न लगियो मानमानि लगी महाराज तंगै चबा खलायमानि बिसिंतैनो कताल हास्ते इंनानि पुइलानि दोगलाम खुलक जाका हने आं खावचंगो এই पुइलानि दोगलाम खुलक जामानि बिसिंतैनो चिनि तिप्राओ कताल हास्ते जों माननाय अब चिनि बिश्वास बने बागै तेबो हामबायरिवो आसो कलगमा दिन सालताम हरताम जोंगर रेल तंगै कष्ट खलाय फायनाय चिनि ताखुक बुखुक जोंनो बंनि बिश्वास तै बंनि फाननो नुगै बरनो बेलाय आं हामबाय मारिवो जों तिनि नुगर बुरिचु जों तिनि नुगर चाक्रा जो चाक्रा हाइपनो चिनि थिनांनि बागै दफाव तंगै तंगै चिनि चेराय खनाय थिनांनि बागै बरक बंनि साक बुरां जाखानो बंनि उत्साह बुरांया बंनि बखा बुरांया ताखुकजों এই बंनि उत्साहनो नुगैनो तेबो जोंबो खा थनै बाचालायजाक महाराज न तुयै खा थनै बाचालायजाक कुं चला चुगलायजाक चिनि दफानि सिनिमुं ताबो रखांनाय चिनि दफानि सिनिमुं रखांनानि के कताल हास्ते सुनाबनानि नांनाय अबनो जत बुसि बायमानि बागै जत रमानजाक जाक जत तिरफ्रा तंगैबो फायना मुचुंबो फायमाया चिनि दफानि तिप्रा सारंनो बेलाय बेलायखेन हामबाय मारिवो जों जत थानचाना नासिगै এই थानचानि अर्थ आंगे जों थांनानि मुचुंगो चिनि सिनिमुंनो मुथाङै नारनानि मुचुंगो अबनो तुइना आंनरं थानि कबगो हायनाय तिनिनि हाय जरावबो नरकबो ताबो जरा तंखो मारे किचिं बायदिंलाय जानि जा आम चायो तिप्रालेननि हायकबा कताल हास्ते हायकबा चिनि महाराजनि जे नाहारमुं दफानो फियंनानि के कताल राज्य नांगो अबनो तुइ खरां तिसा लायजादि लामा हिमबा तक्लायलायदि हनै अर तंतदि नंनो कबगो नारगै दिनि नङै किसा अ जराव कक सामानो अरनो मुथाकचिनो जतननो हामबाय तिप्राले महाराज प्रदत्त किशोर की महाराज प्रदत्त किशोर की एनसी देवर्मा की एबार कुमार जमार्तिया की जतन हामबाय फुंकाहाम IPFT
We want justice. Justice, justice. No justice, no rest. No rest, no rest. Our land, our right. Our land, our right. Our land, Timberland. Timberland, Timberland. Our land, Timberland. Timberland, Timberland. We want justice. Justice, justice. No justice, no rest. No rest, no rest. Our vision, Timberland. Timberland, Timberland. Our vision, Timberland. Timberland, Timberland. We want Timberland. Timberland, Timberland. गली गली में Timberland. Timberland, Timberland. Timberland चाहिए. चाहिए, चाहिए. जान देंगे, खून देंगे, Timberland लाएंगे. लाएंगे, लाएंगे. We want Timberland. Timberland, Timberland. We want Timberland. Timberland, Timberland. हमारी मांग Timberland. Timberland, Timberland. गली गली में Timberland. Timberland, Timberland. घर घर में Timberland. Timberland, Timberland. Timberland चाहिए. चाहिए, चाहिए. We want Timberland. Timberland, Timberland. Our mission Timberland. Timberland, Timberland. Our vision Timberland. Timberland, Timberland. IPFT long live. Long live, long live. NCAA long live. Long live, long live. IPFT Timberland Joint Committee long live. Long live, long live. We want Timberland. Timberland, Timberland. We want Timberland. Timberland, Timberland. Timberland चाहिए. चाहिए, चाहिए. हमारा मांगे पूरी करें.